गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननाय बयनिसिमबो जासिग्रोबाय आरो फैबाय थानाय बिसायख'थि जाहाथे बयबो गोग्गो देहा लानानै भटखौ होनो हायो 9 तारिखआव बेनि थाखाय आङो आफा इसोरनाव आरज गाबग्रोबाय। आं सासे आइजो गांखंनि दायो आङो आफादगिरि इनचार्जआव दङ। दा बेबायदि हिसाबै आङो सारा बिटिआरखौनो गिदिंजोब्बाय। गिदिंनानै जिबायदि मोनदों ओरै सानजाहा माजबाटनिफ्राय लानानै गसाइगावसिम आङो मोनफ्रोमबो माबायाव हाबनाय जाबाय। दा बेखौ आंनि जि बिजिरनाय आरो रिपर्ट ग्राउन्ड रिपर्टखौ लानानै आङो नोंथांमोननिसिम मिथिहोनो नागिरदों जे जोंहा 15टा सिटआव दायो 12टाया देरहानायनि लामायाव दङ। दा दानला दुनला खालामनानैबाबो जोङो बोरैबाफोर खालामनानै 10टाया सियर जानानै दङ। बेयो 10टाखौ जोङो देरहानो हागोन इउपिपिएल हिसाबै बेयो दायो रोखा जानानै फैदों। दा बेखायनो आङो जोंनि रायजो राजा आइ आफा इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों आङो खावलायनो नागिरदों जे जाहाथे फैगौ 9 तारिखआव बे खेबाव हारिनि मुङै साफ्रोमबो रायजो राजाया इउपिपिएल दोलोनोनो ट्रेक्टरनि सबियावनो जाहाथे भटखौ होयो बिनि थाखाय आङो नैबे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों साफ्रोमनिसिबो खर' गंग्रायै आरज गाबबाय जाहाथे बयबो रायजो राजायानो बे जोंहा माखासे इस्युफोरनि सायाव सावरायनांगौनि थाखाय गोजौ लेभेलनिफ्राय रायलायनांगौनि थाखाय जोंहा आसाम बिधान सभायाव देरहानानै थांनांगौ एमएलएफोर मोननांगौ आरो बेयावसो जोंनि मोनथायफोरखौ माखासे बिख'नानै लाबोनो हायो। बिनि थाखायनो जोंहा गोबांथार एमएलए बा 15टायाव 12टासो 10टा 12टा देरहानानै थाङोबा जाहाथे जोंखौनो लानानै आसामाव सरकार दानो हायो। बिनि थाखाय बयबो रायजो राजाखौ आङो ट्रेक्टरनि सबियावनो भट होनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय।